रायजोफोर नै दायो मोनानि 1:17 माने नानिया सिरि मोनलायबाय नुबायना बिमाखौहाय माबायदि नाहरदों गल'ल'नो बेबायदिनो सिखारनानै नेनांगौ जायो आरो माने दासान्दि मोनाजों सानजों जेबो लोब्बा गैया होननाय बायदि आरो दा बर्थमान बेबायदि सोर सोर जागासिनो कमेन्टआव खोन्थाहरदो जोंबो मिथिनो लुगैदों बिदिब्ला सोरांबाथाय लोगो मोनसिगोन बाय बाय नै रायजोफोर 4:45 जालायबायना टाइमा होननाय खोन्थालाय 4:45 नै आरो सिरि मोनलायबाय गल'ल' नायलायबाय उन्दुथ'ला सोना ए दा उन्दुथ'गोना थ'ला मिथिथ'ला जायखिया दा सोरांथ'वाखै गरम बोथोरबासो सोराङोमोन ना 4:30 दाथ' आरो गोजां बोथोर जासिगोन ना सोरांथ'वा गुड मर्निं रायजोफोर बयनिसिमबो दाथ' सिखारनांबाय उफाय गैया मोनायावथ' मोजां उन्दुनो मोनासै नालाय ओमफ्राय नै बुरिया मा खालामदो होननाय नानिनि खिथाबफोरखौ सुदों नानिनि हासुनाय मानाय खिलानाय खिथाबफोरखौ सुनो नागिरदों आरो बुरिया दायो टाइमा 7:20 जाबाय आरो ओमफ्राय बुरिया मा संगासिनोमोन आं खोन्थानि नोंथांमोननो नै बेयाव ओंखाम बेयावबा मा दं एराखै खामजोब्बाय नामा मा होनो आलु जोंना लेस्रि होनो बिसोरना सबाय बिमा होनो बुरिमोननिया मैयानि टमेट' रोसि दंमोन आरो माने नाजों संदोंमोन ओमफ्राय जोंहाथ' दिनै निरामिस नालाय जाया ओमफ्राय बुरि माला न'आव माला थांनो होन्दोंमोनलाय गाबोन रबिबार बिखुनजोनाव थांलायसिगोन आरो सालथि माखाखौ लोगो मोनगोन मा दे सुहैदो दे एसे बुज्रांनायानो सालायबाय आं ओरैल'सो होदों मोजांसो मोननांगौ बिखुंफोराव एसे बुज्रांबा ओमफ्राय नै रायजोफोर आंहा भइस होगासिनोमोन मिनि ब्लगनि थाखाय नोंथांमोना नायोना नाया मिनि ब्लगखौ आंनिखौ ओमफ्राय चेनेलफोरखौबो साबस्क्राइब खालामना लादो अननानै जाहाथे ब्लगफोरखौ होबाय थानो लुगैयो ओंखामाबो मोनबाय नै सिनबाय जायफोरा फेसबुकाव नायदो फल' खालामदो आरो इउटुबाव नायनायफोरा साबस्क्राइब खालामना लादो आरो नै सनाया जा मोजां उन्दुलांबाय टाइमाथ' दा 7:30 मोनायावथ' मोजां उन्दुनो मोनाखै नालाय नोंथांमोनाथ' नुखादों दा नोंथांमोननो मोनसे न' खोन्थानि आं न' माने न'थ' नंला बानायगासिनो आरो नै मिनि ब्लगाव नोंथांमोना नुबाय दंखायोमोन खोमा एसे एनै खोन्थादोंमोन आं माने बेयाव गोजां बोथोर फैगौ नालाय अर सायग्रा जागोन ओंखाम ओंख्रि संगोन बेयावनो रुजु रुमु जागोन आरोना जोंना टारगेटआ बेखौ इसिनि वाल होबाय ओमफ्राय बेयाव थिंनिसो दोथाबगोन दे रायजोफोर नै सनाया सिखारबाय 8:30सिमहालागै उन्दुखाबाय दा सानसुआव उन्दुगोना उन्दुलाथाय गावसो मिथिगौ उन्दुगोन केमेराखौबा हले जेजों नाहरलायदो नुवाबाबो बुरिया ओंखाम जाखांबायनो दासो दानिया बेयो लाथ'लायसिगोन फिसाजोखौ आंहा अमा आदार हांसो आदार हैनांगौ अमानो आदार गुन्दैबो मिक्स खालामना होयो गुन्दै नै माथामनो होगोन आदारखौ लाना फैबाय आं नैनो होग्रोथारनांगौ नङाबा जा माबायो जा माथामनोबो होजोब्बाय नै मासे मानै ओइ नै माथाम सोर सोरानाव अमा दं खोन्थाहरदो आरो माबेसे दं न'खरसेयाव फियोना फिया खोन्थाहर आरोना नै जासोबाय नै रायख'सिनथार दसेनो फोजोबनानै नुवाखै बिफिनबाय थायो जा दसेनो फोजोबनानै बियो नै मासेया बुन्दि आरो दसे खावथं जिरायनानै नेथ'नोसै आं बिसोर जानायखौ लागाव ओइ मासेया जानायखौ नायदो एसे नै सालखाबनो फाग्लिया नै लागावखायो अमानो आदार होखांनानै हांसोनो होबावनांगौसो नै लाबोलायबाय नै आसोल माखा नै बारा गैला फानजोब्बाय बेफोरखौबो बेखिनिल'सै आरो मासेया गगासिनो
थुस हाब हाबाब आयो सना नो नै जाबाय बिसाबो आदारानो थोआलै बिसोरनोबो बिराद नांगौ जायो आदार होनाय खामानियाथ' जोब्बाय ओमफ्राय नै अखाया मा मोनलायखो बुरिया एसे बुरजा जि सुनानै लामदोंमोन बे सिलायजोब्बाय अखा थाइफ्रिगासिनो गामिनि दखानाव टाइम पास खालामनो फैदों नै मा मोनो खोन्थानि आं नोंसोरनो नै मालपुवा सेवथाबनाय पक'रा बुट दाउदै बेयाव कास्टमारफोरा बिराद फैदों नै मालपुवा जादो आबौआ आयंमोनाबो साहा लोंदो नै ओमफ्राय बिथाङा आंनाव मेथाइ बिगासिनोमोन आंथ' फैसा लाबोआखै बायना जाया आं बायनायखौ जाया गेसाव गोजा मा जायालां इनिखौ सेवथाबनाय गोजा नामा लागाव साखिनायनोसो फैदों आंबो सेवथाबनाय ना मानाय जायखिया मोनां सुनानै थांदोब्रा लाङाबाबो नै बुट साना लाबाय बेखौनो जाना नायनोसै एसे नै रायजोफोर फुंनि ओंखामखौ बेजोंनो जानोसै आरो आं दासो लाबोनाय पापर बुट सानाजोंनो निरामिस नालाय उफाय गैया दिनै बेजोंनो जानोसै 这不多几度啊？洗了吧？洗我的外甥多哦，这不咋？嘿嘿，मिनि लायो सनाया आं सना नै बिदि रायलायदों सिङाव 진짜 저다 사이나니 सिङाव सिङावला만 सिङाव 원제보자 사이나니 रायलायदों आरोखि सनाजों सिङाव 원시 또부도와 지구도와 जोंनिया बर्तमान दैलि रुटिना बेबायदिनो एसे सेम जाफ्रामोआनो बेबायदिनो सोलिबाय थायो होनजायो आरो आगा फिसा जायो माने न'आव दा रावबो गैया नालाय बाबायाबो स्कुलाव थांबाय आइयाबो उदालगुरि गुवाहाटि थांगोन गाबोन मोनायावसो सफैगोन दहाय खोमसियावनो थांदों आरोखि ओमफ्राय नै सनाया आं रायलायनायखौ जि नाहरगासिनो दसे बेबायदि फुथुना दोनथ'दों र' एसे जोब्राथो स्रां जानायनि थै खास्रानायनि ना सना दे जेब्रा बेबायदि एसे नागारना होनांगौ होमबानिया जोब्रानानै बिराद मोजां मोनोना बुरिया संगासिनो ओंखाम बावदोंसो नानिखौ जोंहा आरो 3 मासनि बिजि थुहैनांगौ भेक्सिन गंबेसे थुगोनबा दिनैबा जायखिया लांनाय नायनोसै आंथ' गंसेल'सो सानदोंमोन गंनै जायोना गंसे जायो दा थांबासो मिथिसिगोन आरो